खुलुमबाय बे समाव आं स्टुडिय'आव बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी आरो दिनै 2022 मायथाइनि 1 जानुवारि थामहिनबा गोदान बोसोरनि 1 जानुवारि आरो गोदान बोसोरनि साफ्रोमबो जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमबो बड'लेण्ड बुब्लि फलोवार्स आरो लोगोसे साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजानिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामग्लायनायखौ जासिहरबाय आरो आसा खालामो गोदान बोसोराव साफ्रोमनिबो साननाय हनाय साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा राव हारिमुनि साफ्रोमबो सुबुं समाजजों गोरोबलायनानै खामानि मावलांनो हायो बेखौ जों आसा खालामबाय आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव गोदान बोसोरजों लोगोसे मोनसे खौरां होनो सानदों बेनो जाहैबाय गोजां बोथोरा एबा खुवा खुनाया बांसिन जानायनि थाखाय बिटिसि सोलोंथाइ बिफाननिफ्राय बे समाव मोनसे थांखि लादों बेनो जाहैबाय बिटिसिनि मोनफ्रोमबो फरायसालिफोरखौ बे समाव सानथामनि थाखाय बन्द होनाय जादों बे बन्द होनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बे साननैसो गोबां जिल्लायाव रायजोनि गोबां जिल्लायाव नांगौनि बारा गुसु बोथोर नांगौनि बारा खुवा खुनायनि थाखाय रायजोनि दाब दाब जायगायाव एबा रायजोनि दाब दाब जिल्लाफोराव फरायसालिफोरखौ बन्द होनाय जादों थिग बेबायदिनो जोंनि बिटिसि सरकाराबो एबा बिटिसि सोलोंथाइ बिफाननिफ्राय बे समाव नांगौनि बारा गुसु जानाय नांगौनि बारा खुवा खुनायनि थाखाय बे समाव मोनफ्रोमबो फरायसालिफोरखौ बे समाव 1 जानुवारि थामहिनबा दिनैनिफ्राय लानानै 3 जानुवारिसिम फरायसालिफोरखौ बन्द होनाय जादों।